जिनैथि रंजालि बैसागु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंबाय। मैया सानसेनि हाबाफारिजों गेदेरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय लोगोसे रंजालि बैसागुनि गोखा गोखै जानाय बायदि हाबाफारिखौ लानानै उदालगुरि बिष्णु राभा ख्रिस्टि संघआव खुंफुंबाय। हाबाफारिनि गेजेरजों एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। हाबाफारियाव बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिफेन बर', बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो उदालगुरि जिल्लानि डिसि पुलक फादगिरि लोगोसे गोबां दैदेनगिरि, मेथाइ खनगिरि, मोसाखावरि आरो रायजो राजाफ्रा। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै उदालगुरिनि बिखायाव थानाय नैबे बिष्णु राभा ख्रिस्टि संघआव जि मोनसे हाबाफारि खुंदों जिनैथि रंजालि बैसागु फालिथाय, बेवहाय बाहागो लानो मोननानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै जोबोद रंजानाय मोनदों आरो बेवहाय गोबां आलासि बाहागो लाफैदों। गोबां उदालगुरि जिल्लानि गासैबो दख्रानि दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद। जों बयबो मिथिगौ जे बैसागु होननानै बुङोब्ला बैसोनि आगु आरो बेयो बर'फोरनि मोनसे एंगारनो हायै मोनसे फोरबो। बियो बर'फ्रा मोनबा फोरबो फालियो, बेनि गेजेराव देरसिन फोरबोआनो जाबाय बैसागु। जोङो बे समाव जायफोर जोंनि बैसोगोरासिन बिथांमोननो खुलुमनाय सिबिनाय बावहरदों आरो उन्दैफोरनो अननायखौ बावहरदों। आरो बेल' नङा, बे बैसागु फोरबो फालिनाया बर'फोरनि मोनसे सिनायथि, बर' हारिनि मोनसे सिनायथि। जोंनि सिनायथिया बेयावनो दं। जोङो गोजामसिन सोदोमस्रि थानाय हारि होनना बुङोब्ला बर'फ्राबो मोनसे। आसामाव जोंनो थागिबि हारि, बेखायनो जोंनि समायना रमायना जि हारिमु, जोंनि जि समायना रमायना माखासे फोरबो, बेखौ नुनानै दिनै जोंनिफ्राय गोबाङा लांबाय। बिथांमोनाबो रंजायो, गुबुन गुबुन मुं होननानै बिथांमोना रंजायो। दिनै बर'फ्रा जोङो बेखौ बैसागु होननानै बुंदों, बैसोनि आगु। आरो बेजों लोगोसे सोरबाया बेखौ रंगालि बिहु होननानै बुंदों। बिथांमोनाबो रंजाथों, जों बयबो रंजानो हायो। दा बर'फोरनि गेजेराव नैबे बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों जों मोनसे मोजां थासारिखौ जों मोननो हायो, बेखौ जों नुबोदों। जे जोंनि गेजेराव जोङो अनलायनाय, सैलायनाय, बुजिलायनाय, जौगानायनि जि मोनसे मोजां थासारि बेखौ जों बानायनो हायो। आरो बेल' नङा, जोङो बैसाग दाननि उनावनो जोङो साफ्रोमबो गोदान गोसो लानानै, गोदान गोसोनि मिजिं लानानै जों खामानि मावनो आवगायो। जिखि फोथारनि सुबुङानो जाया मानो, बेखिनिखौ जों नुबोदों। आरो दिनै नैबे रंजालि बैसागु फालिथायनि गेजेरजों दुलाराय बर'फोरनो आरो लोगोसे बुहुमनि सुबुंफोरनो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। निस्सय जोंनि हारिनि समायना रमायना जि मोनसे सिनायथि, बेखौ जोङो गुबुननो दिन्थिनो हायो। जोंनि सिनायथिखौ जोङो जोंनि गेजेराव दोनबाथ' जाया, जों गुबुननोबो दिन्थिनो हानांगोन। जेरै जोंनि आसामा मिथियो, जों भारतनो मिथिहोनांगोन, जों बुहुमनो मिथिहोनांगोन। अब्लासो जोंनि हारियादि मोनसे मा होनना बुङो, मोनसे आब्रुथि गोनां मोनसे हारि, बेखौ जोङो बुंनो हायो, जों मिथिनो हायो। जों नुनो मोनदों जे हालामनिनो बा जिल्लानि गोबां बिथांमोननि थाखाय मा बुङो? बे हाबाफारियाव बाहागो लानायाव बेथ' जोबोद मोजां, थुलुंगाखांथाव। मानोना जों जोंनि हारिमुखौ जों सिनायाबा, जों सिबियाबा सोर सिनायनो? आरो बेखौ जों गुबुनफोरनोबो जों दिन्थिनो हानांगोन। जों गावनि गेजेरावल' सिमा खालामनानै दोनबा जाया। दा दिनै आं मोनसे सोलायनायखौ नुनानै मोजां मोनदों गामियावबो। आगोलाव नोङो बैसागु होननानै बुङोब्ला खोब जौ लोंनाय, रंजानाय, मोसानाय बेबायदि नुयोमोन। बिदिनो गारि लाखिलाबायनाय, हाथाय दखानाव थांनानै फैसा मागिनाय, बेखौ नुयोमोन। दा खिन्थु बे थासारिया गोबां सोलायबाय। आरो बे सोलायनाया बेखायनो फैदों जे दिनै जों बेबायदि माखासे हारिमु हाबाफारिखौ लादों। बेखायनो जोबोद मोजां जादों। बैसागुनि रंजानाय बोथोराव हादराव मोनसे दुखुनांथाव जाथाय, पेहेलगामनि जिथु गाग्लोबनाय जाथाय, बेनि सायाव सारनि मोन्दांथिया गोख्रोंसिन रावजों बर' थुनलाइ आफादा बेखौ सोंखारिदों। आरो जायफोर बे खामानिखौ मावदों, पाकिस्तानियानो होन बा काश्मीरी मिलिटेन्ट्सआनो होन, बिसोरखौ हमनानै बिसोरखौ फोजोबस्रांनांगौ। भारत हादरनि गाहाय मन्त्रि, नखर मन्त्रि, रैखाथि मन्त्रि, भारत सरकारनि जेसेबांनाखि जोंनि मेसिनारिफोर दङ, बेवहाय खामानि मावनांगौ। जोंनि फौजिफोरनि फारसे जोंहा अराय सम सिबिनाय दङ, बिथांमोनखौ जों थुलुंगा होदों। आरो बेजों लोगोसे आं मोनसे खौरां नुदों, मैया दहाय फुङाव नुदों आङो, जे आमिनुल इस्लाम होननाय सासे MLA बेखौ बे राजनिति
राजनिति नुदों बेखौ सिगाङाव हमनानै थाबैनो जेलाव दोननांगौ आसाम सरकारनि खायदा दाबि खालामबाय जे बेबायदि इसिबां गिलु बालु मोनसे हिन्दुफोरखौ बासि बासि बुथारदों बे समाव बिथाङा राजनिति नुदों बेबायदि मानसिखौ थाबैनो जोबथेसालियाव दोननांगौ आरो साजा होनांगौ बे जोंनिफ्राय दाबि